Hello, good morning everyone. Welcome back my another video. लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। थ' गिबियावनो बयनिसिमबो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर आङो दिनैहाय एक्चुअलि नैबे भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय आंनि प्राइभेट जबखौ आं एसे एक्सप्लर खालामनो नागिरदों आरोना। थ' निस्सय मा मावो बेखौ आं एसे दिन्थिगोन। एकदम खामानि गैथारा आरोना, थ' बेकार आरो जास्ट ओरैनो थास्लायस्लाय थ' बेवहाय हाबनानै दङ। फिसा मोनसे कम्पानियाव खामानि मावगासिनो आरोना, प्राइभेट जब। मा खालामनो ना, बिदि नलेजबो गैया जाहैबाय, जेबो गैया, साखरि बाखरि जिर'। थ' जेन'बा लोगोफोर भिडिअखौ जेब्लासिम नायलांबानो जाबाय। थ' अब्लानो मिथिलांगोन आरो थ' मा मावो आरो आं एसे दिन्थिलांनि, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर बे जाबाय आंनि फिसा मोनसे दखान आरोना। थ' बिदिनोसै दखानानै मालबो बांद्राय बेबायदि गैला, माने जोबस्रांबाय आरोना। थ' लाबोथ'नाय जायाखै, साननै उनावहाय लाबोगोन। आरो प्लास बेबायदिनो जेरक्स आरो बिथिंजाय थाबाय एसे माने CSP पइन्ट, प्लास बेबायदिनो आरोना। थ' बिथिंजाय थाबाय आरो प्रिन्टार मेसिन। थ' बेबायदिनोसै आरो बेयो जाहैबाय शप आरोना। थ' बे दुकान। थ' बेबायदिनोसै। थ' आंनिया माने बेवहायनो आरोना। थ' जास्ट आङो माने बेवहाय खामानि मावनाया गोबां इयार्स जाबाय आरोना। थ' बिदिनो 7 इयार्ससो जाबाय रानिं जागासिनो आरोना। थ' आङो मावनाया। स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोमोन। आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, माने आङो दा खामानि मावगासिनो दखानावहाय आरो जबआ आंना बेनो आरोना, प्राइभेट जब। फिसा मोनसे कम्पानियाव हाबनानै दं आरोना। थ' मा खालामनानै थानो नङाबा, आरो दसे बिदिनो सम मोनोब्ला आङो इउटिउबावहाय फैयो आरो ओरैनो थास्लायस्लाय ना। थ' बे फिसा मोनसे कम्पानियाव आङो हाबनानै दंफैयो आरोना। थ' ब्रेन्डफ्रा आरो मोजां जायाना नङाब्ला, एसे खामानियाव हाबनानै थायाब्ला आरो सोलिनोबो दिगदार ना। थ' जेन'बा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आंनि जबआ प्राइभेटसो आरो बेबायदि माने नलेजबो गैया जाहैबाय ना, फरायनायबो इमान गैया। थ' बेनि थाखायनो आरो बेबायदि जबफोर मोननो हायाखै आरोना। थ' दिनै बे प्राइभेट कम्पानियावनो बिदिनो 8 इयार्ससो जानोसै आङो नै रानिं जागासिनो, बेवहायनो मावगासिनो आरोना। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला, बेखिनियावनो एन्ड खालामबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।